माने नोंसोरथ' नुबाय जाखानांगौ आंनि माबाया भिडिअआ दा माने फेसबुकाव भाइरेल जागासिनो आरो। गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि बे गोदान भिडिअ बरायग्रोनाय थाबाय। भिडिअखौथ' नोंथांमोना थाम्बनेइल नायनानै मिथिखाबाय जानांगौ। बिथां फान्थावस्रि मुंनि सासे इउटुबारा, बिथांनि इउटुब नामा मामोन लायो आं स्क्रिनाव होना होबाय, नाफाथि हाज'वारिमोन नामा। बिथांखौथ' दा भाइरेल जादों होनना गासिबो मिथिखादोंआनो। दा बिथाङा गावनि चेनेलाव मोनसे क्लियारिफिकेसन भिडिअ होदों। नोंथांमोना बिथांनि भिडिअ थांनानै नायहैनानै लाबानो जाबाय। बेफोरबायदि भाइरेल जाबाथाय बया मोनो आरो गोसोफोरखौ, बेफोरबायदि खालामनो नाङा। ओरैनो माबाफोर दाय मोनदोंबाथाय जायगायावनो सोङै हयै बुजायनाय जानांगौ। बिदि भाइरेल जाबाथाय एसे बोरैबा मोनो आरो सिनायखानाय मानसिया। दा बिथांनि चेनेलाव थांनानै नोंथांमोना नायहै। आं बिथांनि भिडिअखौनो ससे होनाय जाबाय। हराव जों थाथ'नाया जोंनिनो भुल जादों, जों बेखौ एक्सेप्ट खालामो, जों मानिदों आरो। ओमफ्राय जोङो माने जोंनि बिदि हर जाबोनायनि जाहोना जाबाय आङो माने बिराद एक्साइटेडमोन आरो आङो मबाइल लानो थाखाय, माने आइफन लानायनि आंहा सिमां दंमोन, थांखि दंमोन। मबाइलखौ आङो लाबाय, जेब्लानाखि आङो बे आइफनखौ लादों, बे आइफनावथ' बायदिसिना होनांगौ नालाय, आंथ' दांफेरनोबो मोनाखै आरो लाफेराखैबो, एक्सपिरियेन्सबो गैया। बिनि थाखायनो आङो माखासे सेटिंआव बायदिसिना बानायनांगौखौहाय आङो जों गामि खाथियावनो मोनहांहांआव बालागाव खाथियावहाय जोङो गारिखौ लाखिनानै बानायदोंमोन आरो। बिनि उनावहाय आं माने बारहायावबो थांगौमोन आरो, आं हासुनो ओंखारदोंबोमोन। बिनि थाखायनो गारिखौ दसे लाखिनानै माने सालायनायाव खस्थ' जायो होननानै लाखिथ'नानै बानायनांगौ जादों। ओमफ्राय दा बेखौनो मानसिफ्रा माने गारि सालायग्राखौबो साइडआव लांनानै माने एटेक खालामदोंनो। ओमफ्राय बिनि उनावहाय आंखौबो गारिनिफ्राय बोख्लायनानै आंखौ ओरैबायदि आखाइ होदों बिसोरो, माने बिराद सोबादों, बुदों आरो। गारियाव आंखौ गाखोनो होआखै, बिसोरो साइडथिं लांनानै बुदों। ओमफ्राय बिनि उनाव बुबाय। ओमफ्राय आङो बिनि उनाव मानि थाखाय रिप्लाय होआखै होननानै सिरि थादों होननानै बुङोब्ला, माने आङो बोरैबा थद गैयि बद गैयि सोबानानै बोरैबा मोनजोबदों आङो। बिनि थाखायनो जेबो माबायाखै, आङो रिप्लाय होफिननो हायाखै। बिथांनि बाथ्राफोरखौ फुल मिथिनो थाखाय बिथांनि चेनेलाव थां। गासिबो बाथ्राखौनो बिथाङा गावनि चेनेलाव फुल मोजाङै खोन्थादों। भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'बाय। बिथांनि चेनेलनि लिंकखौ आं डिसक्रिपसनाव होना दोनदों। बिथांनि चेनेलाव थांना नायहैब्लानो जाबाय। नायनायनि थाखाय गोजोन्थों।